सुबुंनि गेजेराव जौगायो आरो बे बुब्लियावनो सुबुंनि गेजेराव मा जायो फिजिकल डेभेलपमेन्ट मेन्टेल डेभेलपमेन्ट ससियेल डेभेलपमेन्ट इक'नमिक इमोशनेल डेभेलपमेन्ट आरो केरेक्टार डेभेलपमेन्टखौ जोङो नुनो मोनो दा बै डेभेलपमेन्टआ ओरैबायदि स्ट्रिक्ट जायो माने एब्राप्टलि आरो दा जोङो बे लाइमोनखौ मोजां लामाजों जुदि गाइड खालामनो 44थि अदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ 4 आरो 5 फेब्रुआरि खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों महनपुर बेगाजिं फोथाराव खुंफुंनाय जायो। आथिखाल दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबायदि साबना हामना जथुम्मा खुंनाय आरो लाइमोनफोरनि सायाव लाइमोन जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि गोबां हाबाफारि मावनायनि सावरायमेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव अदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि आफादगिरि थिबाहन हाज'वारिनि मोनसे फोरमायथि। अदालगुरि दुलाराय गुदि बाथौ आफादनि अदालगुरि जिल्लानि जानानै बयनोबो साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय अननायखौ आं जासिग्रोनाय थादों। जोङो बे समाव आङो रायजो राजानो बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंहा देग्लाय बोसोरनि 2023 मायथाइनि जि जोंनि अदालगुरि जिल्लानि दुलाराय गुदि बाथौ आफादनि खेराइ फोरबो बे खुंनाय हाबाफारिया जोंहा बे बोसोराव निमायपुर दखरा दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङावनो बेगाजिं बे गौलां फोथार निमायपुर गामि दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। जोंहा दिनै साननैनि गेजेराव बे नैथि सान आरो जोंहा सेथि साना हयथ' जोबनानै थांबाय। जोंहा दिनैनि बे समाव जोंहा गेवलां मेल जागोन। जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा जि सावराय मेल थान्दै मेल बिदिनो जोंहा धोरोम सावरायमा माइनावनि बे हाबाफारि दङमोन बे इतिमध्य जोंहा जोबनानै थांबाय। दा दिनैनि समाव जोंहा गेवलां मेलजों लोगोसे आरो बिनि सिगां जोंहा जोंनि लाइमोनफोरनि मोनसे सावराय आयदा जोंहा बेखौ लानाय जादों। जों इतिमध्य बेखौ लाहार फाहार खालामगासिनो दङ बे जागोन। दा बेवहाय जिहेथु जोंनि अदालगुरि जिल्लानि जि दुलाराय गुदि बाथौ आफाद बियो 44थि जाफैबाय दिनैसिम। बियो खोब माने जोंनि थाखाय गोग्गाथाव। जोङो गुबुन गुबुन जिल्लानि बिसोरनि जि खुंगा बा खै बोसोर खालामखो खै बोसोर खालामाखै बेनि बागै जोंहा बुंनांगौ जों गैया। जों मिथिनाय हयथ' जोंहा बिनि थाखाय जोङो मिथिनाय जाथ'वाखै खिन्थु जोंहा दिनैसिम बे बोसोरनिखौ लानानै जोंहा 44 बार खेब जाबाय। दा बिनि बेलायाव जोङो जोंनि धोरोमनि जि बर'नि जि आसार खान्थि बेखौ जोङो परम्परा हिसाबै गुदि बाथौ हिसाबै जोङो बे जिनिसखौ जोङो दासिम जोङो बजबनानै बर' हिसाबै जोङो लागासिनो दङ। आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो हयथ' जोङो जोंनि बर' माहारिखौ जोंनि राव हारिमुखौ जोंनि जेसेबां जोंहा मानसि हिसाबै समाज हिसाबै जि मावनांगौ दङ हयथ' बेखौ जोङो धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बेखौ हयथ' जेथो जोंना दङब्ला बेखौ जोङो सुस्रांनायनि मोनसे लामा बे लामाखौ जोङो बेजोंनो लादों। हयथ' बेजोंनो जोङो सुस्रांनो हागोन बायदि जोङो मोनसे मिजिंथिदों। बेनिफ्राय जोङो मोनसे खोथाखौ सिन्था खालामबाय जि माने जोंनि परम्परा धोरोम बे धोरोमखौ जोंहा जि माने जोङो फुजिबाय थादोंमोन सिबिबाय थादोंमोन जों मिथिया हयथ' जोंनि बे सिगांनि धोरोमफोरखौ सोरबा नागारनानै बहाबा गुबुन धोरोम लाबाय बा लायाखै जोंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैया। जोंहा जोंनि परम्परा हिसाबै बर' माहारिनि जोंनि मोनसे गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय धोरोम हिसाबै जों बेखौ नागाराखै आरो जों नागारनो हानाय नङा। बे रोखोमनिनो जोङो बर' जाथिखौ फोजाखांनायाव हयथ' बेयो मोनसे जोंनि खोब माने फुंखा बे जोंनि जि बाथौ धोरोम गुदि बाथौ हयथ' जों बे फुंखानि गेजेरजोंनो बर' माहारिनो जोङो मोनसे जोंनि बिनि जि मावनां हाबा बेफोरखौ जोङो फोरमायलांबाय थागोन बुंलांबाय थागोन। गेजेर ससेयाव जोंनि गोबां सुबुंफ्रानो जोंनि अनगायै गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जोंखौ एसे माबा मोनसे सानदोंमोन नामा गेजेराव जोंहा बुंस' हाया। खारन जोंनि बै समनि जोंनि खेराइ होनाय फुजा होनाय गारजा होनाय बेफोरबायदि धोरोम आफादजों जों खुंनाया हयथ' जोंनियाबो बे रोखोमनि बारा साबजायाखैमोन जानो हागौ। अदेबानि बे मुगायाव जोङो जोंनि जि थासारि
बेखौ नायनानै जोंनि गेजेराव जि जाखांफुनाय लाइमोनफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरखौ बा बिथांमोनखौनो लानानै जोङो हयथ' जोङो उननि हाबाफारियाव जों मोजां खामानि मावलांनो थाखाय जों आवगायदों आरो बेनिफ्राय बे आवगायनायनि गेजेरजोंनो जोङो माखासे मेसेजफोरखौ जोङो गोबां जोंनि बर' माहारिनो जों बेखौनो फोरमायलांगोन भबिसत आरो बे धोरोमा हयथ' जोंना जोरनानै थाबाय थाथों आरो बेनि गेजेरजोंनो जों बयखौबो खावलायदों बेनिफ्राय जोंहा सिगां सान्दि बेबायदिनो आनसलिक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलल'मोन जोङो सेन्ट्रेल लेभेल मिरु आफाद जोङो गुदि बाथौ आफाद जोङो दानो हायाखैमोन अदेबानि जों बेखौ दानिफ्राय जोङो बेखौ मोनसेनिफ्राय लाजेननानै जोङो दिनैसिम बे बेलायाव बुब्लियाव जोङो रिसेन्टलि 9थानिफ्राय 10-11ता दिनैनि थारिखसिम हयथ' जोंहा 11ता डिस्ट्रिक्ट जाबाय बे 11 डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जोङो गमामायैनो माब्लाबा सम मोनोब्ला मोजां मोनसे जोङो बे धोरोम सावराय जथुमाखौ जों सावरायनायनि गेजेरजों रायजो राजानो जों मोजां मेसेजफोरखौ धोरोमनि बागै हयथ' जोङो बे समाजनि बेबस्थाफोरखौ जोङो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो हयथ' मावफुंलांनायनि मेसेजफोरखौ जोङो रायजो राजानो होगोन आरो जोङो भबिसत बेनि गेजेरजोंनो जोङो जाथि माहारिखौ उननि हाबाफारियाव जोङो गेरेमसा महर दानायखौबो जों एसे मदद होगोन आरो बेनि गेजेरजोंनो जों हालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों। मोनबेसे दख'नाफोरा बेवहाय बाहागो ओरैनो जोंहा बेवहाय सिगां सान्दि एसे खममोन मोनब्रैसोल' दङमोन दा बिनि बेलायाव जोंहाबो एसे माने एनलार्ज हयथ' जोंहा एसे बांनो हमबाय मोननै मोनथाम एरदेरबाय दिनैनि बेलायाव जोंनिया खाथाङै 6ता दङ माने 6ता आनसलिक जोंनि बे उदालगुरि दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव जों दा बिथांमोनखौ लानानैनो दिनैनि बे जोङो प्रग्राम दिनैनि जि जोंनि बेयाव जानो गोनां बे गेवलां फोथाराव जानो गोनां जों बे प्रग्रामखौ जोङो लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ बयखौबो रायजो राजाखौ जोङो लिंहरनानै दिनैनि जि नुहैनो गोनां गेवलां मेल मोजाङैनो जागोन जोंहा आलासिफ्रा इतिमध्य खोब माने जा जगार जाखाबाय जि प्रग्रामाव होनाय बायदि हाबाफारि होनाय बायदि आलासिफ्राबो जोंजों हयथ' दिनैनि गेजेराव नुजाफैगोन बेखिनि